हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय जे नोंथांमोनाथ' आं दानिकि बे आपडेटखौ जे दाखालिबावबो नोंथांमोननि गेजेरजों आं शेयार खालामदों आरोबाव मियाबो शेयार खालामदों आरोबाव दिनैबो नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामनो थाखाय बे आपडेटखौ लाना फैलायबाय साला आङो भिडिअ बनायबाय थायो कास्टमार फैबाय थायो माने दायो आं बर्तमान हारसिं जाना दङ नालाय जेजानखि आरो सासेया जे मोनसे दखाननिफ्राय माने बिथिं बेयाव वाशिं माने खालामा नालाय जे बेयाव खालामो नै बिथिं दिनदों बेनिखाय बे सासेया गैया जे बे थाबा मानिया एसे माने भिडिअखौ बनायबाय थाबाबो माने कास्टमार फैबा बे एसे कास्टमारखौ नायो आरोना दा कास्टमार फैबानो आरो आं भिडिअखौ बन्द खालामनांगौ जायो आरोना जे दायो जानखि बे बर' आइजोआ जे फोरमायदों जे न'खरनिफ्राय माने बिदि माबा खालामनानै जे कालेक्शन बिदि माबा खालामनानै जे 4 लाख जाबाय जे दायो बिथांखौ आरोबाव नांगौ 1 लाख दा बहानिफ्राय मोनगोन बिथाङा ना 1 लाख रां नांगौ दा जे डक्टराबो सानथाम नामा डेट होदों बे सानथामनि गेजेरावनो बे फैसाखौ माने 5 लाख फैसाखौ होनांगौ होननानै जे फोरमायदों जे बिनि उनाव मा जागोन बेखौथ' मिथिथ'ला जे डेट होनाय मथे होबा मानिया थ' मोजां जे डेटनि फार जाबा बेखौ मा जागोन बेखौ मिथिथ'ला दिनै पेसेन्टखौ लांनो थाखाय एसेबाबो रेडि खालामदोंमोन नङा होमबा जा हायो जेन'बा मानसिफोरनि अनसुंथाइ बा डनेसन हरनाय हिसाबै बेजों लोगोसे आरो डनेसनफ्रा बेसे मोनफैनाय जाखो बेखौथ' नोंसोरो दा जमायै डिक्लेयार होनो हाथावनाय नङा थेवब्लाबो आं नोंसिनाव बेखौनो सोंनो सानदों मानसिखौ दिनै लांनो साननाया नोंसिनि बे थांखिया मा जाखो जों दिनै मानसिखौ लांनो होननानै सानदोंमोन दिनै फैसाया जोंना जगर जाजोबैनि थाखाय जों दिनै मानसिखौ लांनो हायासै हस्पिटालावनो थाफैनांगौ जाबाय सानथाम होदो डक्टरा दा जोंखौ फैसानि थाखाय जोंखौ फैसाखौ सानथामनि उनाव बुथुमनानै होथारनो होदो दा बेनिखायनो जों थाफैनो गोनां जाबाय दा ओमफ्राय डनेसन हरनायजों लोगोसे नोंसिनि भाइ बाहागिफोर जाथि बंस फैदोंमोन नामा खबर लानानै फैदोंमोन जाथि बंसफोर दा बिथांमोना न'खरनिफ्राय एसे एनै अनसुंथाइफोर होदोंमोन नामा बिसोरो होदोंमोन अनसुंथाइखौ एसे एनै जा हायो बिसोरबो न'खरनिफ्राय हरबाय ओमफ्राय दा जोङो उपायानो गैला दा जेनेबा बेनिफ्राय दा लास्ट टाइमालासे बख'ना लांनो जोंहा जेबो उपाय गैला न'खरनिफ्राय जा हायो एसे हरबाय जोंना न'खराबो एसे अबस्था गैखाया हाजबेन्ड लानि न'खराबो अबस्थाखौ बारा एसे थिग नंखाया आरो जोंहा आइमोननि अबस्थायाबो थिग गैखाया हादानावसो थायो जोंहा बेनिखायनो दा जोङो ओरैनो न'खरनि अबस्थाफ्रा माबायदि हा हुआ जा एसे दङ बिनि नामावनो बन्दक दोनबाय बिनि नामाव बन्दक दोनजोबबाय ना बिनि नामाव बिगानै हा दंमोन बेखौ बन्दक दोननानै जोङो बेखिनि दिनखौ नायबाय दा जेबो गैला फानथारनाय रखमानो जाबाय दा ओमफ्राय भिउवार्सफोर आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों नायगिरिफोर बिथांमोननि सायाव माबाफोर खावलायहरबावनो सानो नामा जे नोंथांमोननि थाखाय जे डनेसननि एसेबाबो गोनांथि जानानै दंबावो बिनि थाखाय माबाफोर खावलायहरनो सानो नामा आं दिनै नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनो सानो आंनि हाजबेन्डखौ बे हस्पिटालनिफ्राय दिहुननो थाखाय नोंथांमोननिफ्राय आंनो एसे मदद नांगौ आदै मादै आंनि फंबाय बिनानाव गासैनिफ्रायबो आंनो एसे अनसुंथाइ हरोबा मोजां जागौमोन आं हाजबेन्डखौ बेनिफ्राय बख'नो हागौमोन नोंथांमोना आंखौ अननानै एसे सहाय खालामहरदो ओरैनो दा बेसेबांसो नांबावगौ बायदि जानानै दङ दा बेवहाय 1 लाख नांबावगौ जानानै दं 1 लाख नांबावगौ जाना दं ना बाखि जेन'बा 5 लाखनि जायगायाव 4 लाखा मेनेज जानाय बायदि जाना दं आरो 4 लाखा मेनेज जाबाय दा 1 लाखनि गोनांथि जाना दंबावो दा बेजों लोगोसे जेन'बा बे 1 लाख थाखाखौ होनो हायोब्लानो नोंसोरो मानसिखौ मोनलांसिन आरोना डक्टरा बुंदों सानथामनि बिथोराव जोंनो बेखिनि थाखाखौ बहननानै होनांगोन होननानै ओरैनो ओमफ्राय बेमारा मा जायामोन बिनि सायाव एसे फोरमायनानै होबावनो हागोन नामा बेमारा उदै सानाय जादोंमोन फार्स्टआव उदै सानाय जानायाव जेबो हमना मोनिलाय मुलि जाबाय थादोंमोन बिदिनो जेब्ला जुलाइनि 14 तारिख दिना फुङाव मानसिया एसे गोसा जानायाव मुलि जादोंमोन आरो बियो उदै सानायनि बेखौ जाखांनायनि उननिफ्रायनो बारा जानानै जै बारा जादों मानसिया थानो हाखायाखै बेनिफ्राय जोङो खाथिनि सरकारि हस्पिटालाव लाबोदोंमोन लाबोनायाव डक्टरा जोंखौ नायबाय सानथाम एडमिट खालामना दोनबाय दोननायनि उनाव जोंबो जेबो मिथियासै डक्टराबो जोंनो फोरमायनानै होआसै मा बेमार जादों बेनिफ्राय मानसिया सानथामनि उनावसो जोङो बारा जानायाव डक्टरखौ बुंबाय
मानो मानसिया दाबो एसेबो हामाखै मा खालामनाया गाहाम जागोन ना डक्टरनियाव जेब्ला सोङो डक्टरा जोंखौ बुंबाय जोङो बेखौ हानाय नंला होननानै जोंखौ मेडिकेलाव आखाइ थिखांबाय बेलेग गुवाहाटीनि GMC आव लिरनानै होदोंमोन आरो ओमफ्राय जोङो आरो बेमारखौनो जेबो हमना मोनाखैबा जोङो प्राइभेटाव खनसे आल्ट्रासाउन्ड खालामना नायनोसै होननानै जोङो खालामना नायदोंमोन खालामना नायनायाव डक्टरा जोंखौ बुंबाय मानसिया जिनानै सिङाव इनफेक्सन जाजोब्बाय मानसियानो सम सिरियास जाबाय होननानै मानसिया सिरियास जाखाबायमोन थागोन थाला आसा गैलामोन आरो थागोन थाला जेबो आसा गैलामोन बेनि उनाव जोङो एम्बुलेन्स ड्राइभार हमनानै लाबोबाय थानाय समाव आरो मानसियाथ' बारानि सायाव बारा जाबाय हाङा टिपुं टिपुंल'सै जेबो माने राव गैला माबा गैला लरसर गैला बिनि उनाव आरो एम्बुलेन्स ड्राइभाराबो बिनि सिरियासखौ नुनानै बुंबाय जोंखौ सिकनेस बायातायाव मोनसे सिकनेस हस्पिटाल दङ बेयाव मोजां मानसिखौ बासायनोबा नोंसोर बेयावनो सोदो होननानै बेयाव जोंखौ सोनानै दोनफैबाय दा बेयाव सोना दोनफैनायनि उनाव नायनायनि उनाव जों मिथिबाय डक्टरा जोंखौ बुंबाय दिनैनो अपारेसन खालामाबा मानसिखौ जों जेबो बुंनो हाया अपारेसन खालामबाबो जों बासायगोन बासाया जेबो बुंनो हाया थेवबो जों अपारेसन खालामनोसै होननानै आंनिफ्राय साइन लानानै डक्टरफोरा अपारेसनखौ खालामदोंमोन ओमफ्राय दा अपारेसनखौ खालामखांनायनि उनाव बेमारा मोनसेनिफ्राय मोनसे बारायनानैनो दिनै फैसाया जोंना गोबां जालांदो बिबुआ जिनानै सानथाम थानायनि थाखायनो मोननै किडनिकाबो इनफेक्सन जानानै लांसआवबो इनफेक्सन जानानै डायलिसिस खालामबाय थानांदो आरो डायलिसिस खालामखांनायनि उनाव पेसाबा क्लियार जाबाय जाखांनायनि उनाव आरो मानसिया हां लानो हायि प्रब्लेम जालायबाय बेयाव डक्टरा नायना बुंलायबाय लांसआवबो इनफेक्सन जादों होननानै बिनि थाखायनो भेन्टिलेटरावनो 9 दिन लाखिनाय जादों ICU बिनि थाखायनो बिला माने बारायलांबाय थादो मानसिखौ जोङो सानदोंमोन एसे थाबैनो हामबाथाय बेलेगाव रेफार होनानै सरकारि मेडिकेलावनो देखायहैनोसै होननानै दा बिदि भेन्टिलेटराव थानाय मानसिखौ लांजाया होननायखाय जों लांनो हायासै ओमफ्राय दा मानसिया एसे मोजाङाव फैबाय दा फैसाखौनो जों दा बुथुमग'नो हाला बिनि नामाव जा एसे हादोंमोन फानखानाय बायदियानो जाखाजोब्बाय जेबो राहा लामायानो गैला दा बेनिखायनो रायजो राजानिफ्राय आं बिदि अनसुंथाइ बिनो गोनां जाबाय नोंथांमोना अननानै आंखौ एसे नायफिनहरदो जाय हायो जया धर्म आंनि फिसाइखौ आं बे हस्पिटालनिफ्राय न'सिम लांनो हानाय बायदि आंखौ बयबो अनसायहरदो